खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 22 मे रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाज'हारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नखरनि जेंनाफोरखौ लानानै गोसोआव जिंगासिनाय फैगोन। नोंथाङा जेंनानिफ्राय बारग'नाय नङा, हारसिङै दुखु जागोन। वृष राशि। बेफार फालांगिनि फारसे मोजांसिन सम। जायखिजाया फालांगियावनो रां मुलाम्फा जानो हागोन। नखराव गोबां रां फैगोन। मिथुन राशि। हरखाब गोसोआव बायदिसिना सानफ्लांगोन। बोरायनाय गोसोजों माबा माबि मावफ्लांगोन। गोसोखौ हमथानानै सोलिनाया नोंथांनि साबसिन। कर्कट राशि। मोजां सान। मोजां खामानि मावनानै रायजो राजानिफ्राय मान सन्मान मोनगोन। गावनि सन्मानखौ लानानै गोग्गानाय लागोन। सिंह राशि। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दोआ गोख्रोंसिन जागोन। सानैनि गेजेराव सुखु दुखुनि बाथ्रा फोरमायलायगोन। अनलायनाया बांसिनगोन। कन्या राशि। गोसोनि साननाय हनायफोरा मोजां जानाय नङा। खामानिनि फेलेंथिखौ लानानै गोसो गाज्रि जागोन। गोसोआव दुखु फैगोन। तुला राशि। देहानि थाखाय मोजां नङा। हरखाब देहायाव सानाय सुनाय जागोन। देहानि जेंनानिफ्राय नोंथाङा बारग'नाय नङा। वृश्चिक राशि। गोसोनि हास्थायनाय मिजिंआ जाफुंसारनायाव गोबां खुसि जागोन। गोसोखौ उदां मोनगोन। नखराव खुसिनि थासारिया साग्लोबगोन। धनु राशि। गोसोआव साननाय बायदि जाफुंसारगोन। बिमा बिफानिफ्राय जायखिजाया बिनाय बेसादखौ मोनफुंगोन। खुसिनि मोदै बोहैगोन। मकर राशि। गारि मटर सालायनायनि फारसे खैफोद जानो हागौ। हरखाब गारि मटर सालायनायाव सौदावनो हागौ। दावबायनायाव सांग्रां जानाया नोंथांनि साबसिन। कुम्भ राशि। देहानि जब्राजों भुगिनांगोन। हरखाब मेगन गाज्रि जानायनि मिजिं दं। देहानि जेंनाया नोंखौ गोसो लोरबां खालामगोन। मीन राशि। नखराव गोथार खामानि जागोन। नखरनि जेंना जेंसिफोरखौ फोसाबनो सानगोन। नखराव गोजोन थासारिया साग्लोबगोन। दिनै सानसेनि राशि फरायथियाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। थाखो 8, 9 आरो 10 नि फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। इम्पल्स आसामआ नोंथांनि थाखाय होदों अनलाइन टिउसन एप्सनि सुबिदा। बर' आरो एसामिस मोन्नैबो बिजोंनि 8, 9 आरो 10 थाखोनि बिगियान, सानखान्थि आरो इंराजि आयदायाव अनलाइन टिउसननि सुबिदाखौ होगोन। मोनफ्रोमबो आयदायाव दान मोनसेनि फिसआ 250 रांल' जागोन। 12 दाननि थाखाय फरायसानि अनलाइन टिउसनआ सोलिगोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव लाइभ क्लास, अनलाइन टेस्ट, अनलाइन एसाइनमेन्ट आरो डाउट क्लियारिं सेसननि सुबिदा मोननो हागोन। इम्पल्स आसाम अनलाइन टिउसन एपआव रोंगौथि गोनां एक्सपिरियेन्स फोरोंगिरिफ्रासो फोरोंगोन। गोसो गुदुं फरायसाफ्रा गाव गावनि मबाइलाव गुगल प्ले स्ट'रनिफ्राय इम्पल्स आसाम एपखौ डाउनल'ड खालामनो हागोन। लोगोसेयैनो 8099334099 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।